जिदाइनथि बोसोरारि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बे बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानि गाहाय सायनासालिनि बे गाहाय सायनासालिनि बे न'ब्लांखौ आङो बेखेवनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। बे सायनासालिनि मुंखौ दोननाय जादोंमोन सोरगोआरि गोसोखां थुलाइस्रि बसुमतारी गाहाय सायनासालि। दा बिथां थुलाइस्रि बसुमतारीयानो सासे जोंनि बे ओनसोलनि गिबिसिन सोमावसारनायनि मुंख्लं जागिरि होननानै जोङो बुंनो हायो। बे समाव 1988 मायथाइयाव जोंनि गासै अल आसामावनो बर'फोरनि गेजेराव सोमावसारनाय सुबुं गौमा रेलि लानाय जादोंमोन आरो बे समावनो थुलाइस्रि बसुमतारीयाबो बाहागो लानो होननानै फैदोंमोन। जोङो बे समाव सुबुं गौमाखौ जनाय कर्टआव लानाय जादोंमोन आरो बे फैबाय थानाय समावनो थुलाइस्रि बसुमतारी मोननि ओनसोलनिफ्राय ट्राकजों फैनानै ससे लामायावनो खमसे खम बिसोरो 8-10 किल'मिटारसोल' बिसोरो फैदोंमोन। दिमुगलाय होननाय मोनसे जायगायावनो बिसोरो ट्राकआ एक्सिडेन्ट जानानै बिसोरो जायगायावनो जोबोद गाज्रि जखम जादों आरो बेहाय थुलाइस्रि बसुमतारीया बे समाव लगे लगे थैयाखैब्लाबो हस्पिटालाव बिथांजोआ रुंसारि जादों। लोगोसे मानिक बसुमतारी होननाय बिथाङाबो बे समावनो लोगो लोगो रुंसारि जादों। बेनिखायनो थुलाइस्रि बसुमतारी गोसोखां बे सायनासालिखौ आंखौ बेखेवनो होनायाव आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे सायनासालियाव जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बेन्दोङाव थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो गोबां खामानि मावबोनानै दिनै 18थि बोसोरारि जथुम्मानि बे समाव जोंनि आइजोफोरनि माखासे मावनो गोनां खामानि मावनो थानाय मावखांनाय आरो माखासे आयदाफारिफोरखौ लानानै सावरायनाय, जाहाथे समाजनि रांखान्थिनि राजखान्थिनि सोलोंथाइनि गासै बिथिंफोरखौ लानानै सावरायनानै समाजनि मोजां हाबा मावलांनो हायो। बे जथुम्माया आइजोफोरनि थाखाय जोबोर गोनां आरो बे सावरायनाया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलाङो बेखौनो आङो आसा खालामनाय जाबाय। आइजो गासैबो जोङो बर' माहारिनि गेजेराव जेसेबांखिनि नुदों बे आइजोआनो बेहाय समाज सिबिनाय एबा समाजनि हाबा मावनायाव साफ्रोमहाबो बिबान दङ। हौवा मानसि हिनजाव मानसियाबो बिबान दङ। दा जोङो दिनैनि दिनाव जोङो समाजखौ फोसाबनो थाखाय आफादाल' मैखोम नाजायोब्ला जानाय नङा। बेवहाय गासैबो समाजनि गामिनि आरो साफ्रोम सुबुंफोरानो गावबागावनि रैखाथि गावबागावनि समाज बेबस्था न'खर बेखौ मोजाङै दैदेनलांनो बाहागो लायाबोला आफादाल' थोंजोङै नांथाब नाजाबाय थायोब्ला बे जाफुंनाय नङा। जायखिजाया जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोबां खामानिफोरा बै समनिफ्रायनो जाबोनानै दिनैसिमबो थाद'आखै, मावबोगासिनो आरो बे समाव मावनाया जाबाय थागोन। समाजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ बे गासैबो बिथिङाव आइजो अनसाय आफादा मैखोमै बिहोमा लानानै न'खर दानाय समाज दानायाव खामानि मावोब्ला निस्सय आइजो आफादनि गेजेरजों समाजा जौगागोन। बेखौ आङो थांखि लानानै खामानि मावजानायखौ आं लुबैयो।